बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो थांगोन जाहैबाय चिरां जिल्ला मालिबिथा बिसिडिसिनि सिङाव थानाय जयपुर बागमारायाव। दा बेयाव मानो थांगोन होनना बुङोब्ला दा बिथांमोननि बेप्टिस्ट चार्च मण्डलिया फैयै फैयै फैनानै फार्स्ट स्टार्टिं गायसनजेननायनिफ्राय लानानै 50 इयार्स जाबायनो। दा बे 50 इयार्सखौ लोब्बा लानानैनो बेबायदिनो गाजा गोमजायैहाय गल्डेन जुबिली खुंनाय जादों। दा बे गल्डेन जुबिलीयावनो आङो एसे थांनो नागिरदों। दा नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नुलांगोन बिथांमोननि गल्डेन जुबिलीया माबायदि खुंजानाय जादों। आङो गासैखौबो लाजोबनो हानाय नङा, मानो होनना बुङोब्ला आङो स्लाइडै जाखिनि डेक'रेसन खालामदों एबा माबायदियै बिथांमोना समायनाय बानायदों बेफोरखौ आङो एसे भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायलांनायसै। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो माखासे बेस्थ'नि थाखाय बिथांमोनजों कन्टेन्टफोरखौ लानो हास्लाबाखिसै। दा आङो जिखिनि हायो आं बेखौनो देखायनोसै। दा बिथांमोननि 50 इयार्स जानाय लोगो लोगो बिथांमोना बेबायदिनो मोनसे 50 इयार्सखौ लोब्बा लानानै मोनसे रेकर्डिं मेथाइ खालामदों। बेखौनो बिथांमोना ओरैबायदि मोसाग्लांनायजों दिन्थिफुंदों। दा आङो बेखौहाय नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों लाबोगासिनो दङ। जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो बिथांमोना नायलांनो हागोन।
बेयाव बेबायदिनो गोबांथार जायफ्रा फैदों बिथांमोनहाय ओंखाम जाहोहरदों नै बेबायदिनो बेदरै नायै मा जालांनो गोसो आरोना दा नै गोबाङानो जागासिनो दङ आरो गोबाङानो जाखांनानैहाय गिर्जायाव थांबाय आरो मानो होनना बुङोब्ला टाइमा जाबाय नालाय दा बे हिसाबैनो आरो ओमफ्राय दा ओरैहाय जाय जानाया जागासिनो दङ जाय हाबहैनाया हाबहैबाय सिङाव ओमफ्राय दा नै आङोबो बानायनानै होबाय नै लोगोसे ब्रादारा आंखौ रिसिभ खालामना लाबोदों थेंक इउ ब्रादार बिखुनिसिम बिथाङा फनाव बेस्थ'थ' दा बेबायदि आरोखि नै ओमफ्राय बिराद गोजोनथाव खौरां मानोना बिथांमोननि चार्चआ स्टार्टिं गायसनजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमावहाय 50 इयार्स जाबोबाय दा थिग बेखौनो नोजोर बोनानै बेबायदिनो 50 इयार्सनि गल्डेन जुबलिखौ खुंनाय जादों ओमफ्राय दा बेबायदि आरो नै दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो एसे साइडआव दंफैसै ओमफ्राय दा जोङो सोर सोर दङ एसे आङो देखायलांनोसै दे फार्स्ट टाइमाव नै जोंना ब्रादार दङ ओमफ्राय बेजों लोगोसे नै बिखु ब्रादार ओमफ्राय बेजों लोगोसे नै जोंना मोजां दा खबर सबर औ ओमफ्राय हं नै सिङावबो दं दे बिराद गोबां दङ ओमफ्राय जोंना नै मिनियाया माबा बास ड्राइभार जासिगोन एबारनिफ्राय माने अबाव लांनो गोसो रिजार्भआवबो थांगोन आरो औ ओमफ्राय ओरै दङ नै जोंना आफा औ बिहावसो फिसाजोआ आंने बेनिखौ मोनलांदों आफानिखौ ओरैहाय ओरै दङ जोंना नै ब्रादार नै ओमफ्राय जोङो दायो नैबे बासखौ लानानै दैलामाव थांसिगोन आरो एसे जोंना दिनैनि माबाया आलादा थेवबो लास्ट आङो बेखौ होदेरनाय जाबाय आरो दिनैनि भिडिअआ बेखिनिसै